आंनिफ्रायथ' जोबोद गोजोननायखौ आं फोरमायदों। मानो होनना बुङोब्ला आङो उन्दैनिफ्रायनो हारिमुजों सोमोन्दो लाखिनानै आङो जेसेबांखिनि हायो आं खामानि मावगासिनो दङ। फैयै फैयै दिनै बेबायदि हाबाफारिफोरखौ लानाय नुनानै जोबोदैनो आं गोजोननाय मोनदों आरो आं साबायखर बावदों जोंनि बिटिआर सोरखारनिसिम जे मोनफ्रोमबो बिथिङाव नोजोर होनानै दिनै बिथांमोना खामानि मावदों। प्रमद बर' सारनि दैदेननायाव जिहेतु जा सोरखार सोलिबाय थादों बेवहाय बिथांनि नाजानायाव दिनै मोनफ्रोमबो डिपार्टमेन्ट मोनफ्रोमबो बिथिङाव जाहाथे गोलैसोनानै थालाङा बेखौ नोजोर होनानै दिनै खामानि मावदों आरो बिनि गेजेराव नैबे हारिमुखौबो बिथांमोना समान नोजोरजों नायनानै दिनै खामानिखौ मावलांबाय थादों। जायफ्रा हारिमु बिथिंजों खामानि मावदों बिथांमोनखौ एसे गोजौ थाखोसिम दावगालांनो थाखाय बिथांमोना हेफाजाब होदों। जेरै दिनै बेनो बिदिन्थि जे बिटिआर सोरखारनि गेजेरजों खुंजानाय हारिमु मावबादा, बे मावबादाया दिनै नैबे भेरगावनि बिष्णु राभा भबनावहाय सानबानि हाबाफारि लानानै बा सानबानि थांखि लानानै दिनैनिफ्राय जागायबाय आरो बेवहाय गोबां मोसानो सोलोंग्रा दामनो सोलोंग्रा बिथांमोना बेवहाय बाहागो लाफैदों आरो बेवहाय हारिमु आफादजों दैथायहरजानाय इन्सट्राक्टरफोर दङ आरो बे इन्सट्राक्टरफोरखौ लानानैनो दिनैनि बे मावबादाया दिनैनिफ्राय जागायबाय। आं आसा खालामदों बे सानबाया थोजासे नङाब्लाबो बे सानबायाव जथेस्थ'खिनि जोंनि हारिमुनि सोमोन्दै जायफ्रा मिथिनो लुबैनाय बा सोलोंनो लुबैनाय बिथांमोना जथेस्थ'खिनि सोलोंनो हागोन आरो मिथिनो हागोन। बेवहाय आदिबासि बा झुमुर बा राभाफोरनि मोसानाय बायदि बायदि हारि माहारिनि मोसानाय सोलोंनाय बेवहाय जागोन आरो खेराइ बायदिसिना सोलोंनायफ्रा बेवहाय जागोन आरो मानसिफ्रा बुङो जे हारिमुआव थायोब्ला माने ओंखाम रानो होननानै, नंगौ नामा? हारिमुआव थायोब्ला ओंखाम रानो होननाया बे मानसिफोरनि सायाव नंखाय फोथायनायसो। नोङो जुदि गाव गोसो जेरावबो गैयाब्ला, गाव जुदि गोसो होथाबनानै जुदि खामानि मावाब्ला, नों जाय जिखि खामानियानो मावा मानो नों साक्सेस जानो हानाय नङा। नों मोनसे खामानि मावोब्ला नों गोसो होथाबनानै जुदि बेनो आंनि आयदा होनना सानना लानानै जुदि मोजाङै खामानि मावोब्ला बियो मालाबाबो राननानै थैया। आं सासे खेथियग होननानै जुदि बुंनानै लायोब्ला आं जुदि मोजां खेथिखौनो खामाब्ला आं रानना थैखागोन। आरो जुदि सोरबाया माने राजखान्थि बिथिङाव थांनानै जुदि गोसो होनानै बियो नांथाबाब्ला ओरैनो सा साजों राजखान्थि खालामब्ला बेबो राननानै थैगोन। सोरबाया फरायनाय बिथिङाव जुदि नों गोसो होनानै फरायाब्ला बेबो एग्जामाव फेल जाहैगोन, आनजादाव फेल जाहैगोन, लांख्रांगोन, बेबो रानथाबगोन। दा थिग थेन'का नैबे हारिमु बिथिङाव जायफ्रा खामानि मावो बिथांमोना हारिमुआव खामानि मावोब्लानो जे गोलैसोनानै थायो जेबो लाब गैया, माने बिनि जिउआ बरबाद जायो। नंगौ जोंनियाव थोजासे हारिमु बिथिङाव माने सोलिनो हानाय जोंनाव केपासिटि बा थाखा फैसाबो जों मोननो थाङा मालाबा, खिन्थु दिनैनि तारिखाव जों नुनो मोन्दों गोबां रोजाबगिरि मेथाइ खनगिरि बिथांमोना मेथाइ खनै खनै प्रफेसनेल सासे आर्टिस्ट जानो हादों। सोरबाया मोजां फाव खालामनानैबो गोजौ थाखोसिम थांनानै दिनै बिथाङा रां आरजिनो हादों। सोरबाया सासे मोजां प्रडिउसार जानानैबो बिथाङा दिनै रां आरजिनो हादों। सोरबाया मोजां सासे टेकनिशियान सोलोंनानै दिनै टेकनिकेल लाइनाव खामानि मावनानै दिनै सोलिनो हादों। सोरबाया मोजां स्ट'रि लिरनानै स्क्रिप्ट लिरनानैबो दिनै 3 लाख 3.5 लाख 4 लाख गाहाम मोननानै दिनै गावखौ गायसनना लानो हानाय जों नुदों। आरो सोरबा मेथाइ लिरगिरियाबो मोजां मोजां मेथाइ सुजुनानै सोरनोबा दोंसे मेथाइखौ 4,000 5,000आव फाननानै दिनै बिथाङा सोलिनो हादों। बे मोजां गोसो होनांगोन, अब्लानो जोङो गावखौ गायसननानै लानो हायो। बे नङा जे जों हारिमु बिथिङाव खामानि मावोब्ला जों गोलैसोनानै थायो, बिदि नङा। आरो दिनैनि तारिखाव सोरखारनिफ्राय जथेस्थ'खिनि नोजोर होना खामानि मावनायनि थाखाय दिनै आरो जथेस्थ' मोजांसो जादों। आवगायाव बेबायदि सोरखारा गुरुत्त होआमोन, जोंनि रोंखा राखा गोरों गोरा सुबुंफोरा हेफाजाब होफायामोन। दानियाथ' बयबो हेफाजाब होयो, बयबो आवगायलांनायाव मदद होयो। दिनै जोङो मोनफ्रोमबो बिथिङाव रोंखा राखा जायोब्लासो जोङो हारि हिसाबै, जाथि हिसाबै, मानसि हिसाबै जोङो बुहुमाव थांनानै थानो हागोन। नङाब्ला जों मोनसेल' बिथिङाव जों गोरों गोरा जानानै जेबो मुलाम्फा गैया। जोंनि राव, हारिमु, थुनलाइ, धोरोम, जानाय लोंनाय, गाननाय जोमनाय, थानाय गासैबो जौगालांनांगोन। अब्लासो जोङो माने गोजौ थाखोआव जोंनि हारिया थांबाय, जों सुबुं माहारिया थांबाय, बेखौ जों बुंनो हागोन। दा बेफोरखौनो नोजोर होनानै दिनै बिटिआर सोरखारा नैबायदि हारिमु मावबादाफोरखौबो लादों। बेनि गेजेरजों जाहाथे उथिबोनाय माने उन्दै उन्दै गथ'फोरा जाहाथे गोजौ थाखोआव खामानि मावनो सुबिदा मोनो आरो रोङो आरो हारिमु सोमोन्दैनिफ्राय मिथियो। रायजो राजानिसिम मा खावलायगोन लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि? आङो रायजो राजानिसिम बेखौनो खावलायनो नागिरदों जे जाय जि गथ'फ्रा जेराव गोसो गुदुं जानानै दङ, सोरबा लेखा फरायनानै सोरबाया साख्रि लानो गोसो, बेखौ गावनि बिमा बिफाया गारजेनफ्रा नोजोर होनानै बेयाव बिथांखौ एसे हेफाजाब होनांगोन। जायफोरा गेलेनानै बिथाङा गोजौ थाखोसिम थांनो सानदों, गेलेगिरि जानो सानदों, बिथांखौ गेलेनायावनो बिथांखौ एसे मदद होफानानै बिथांखौ गोजौ थाखोसिम थांनो मदद होनांगोन। आरो सोरबाया जुदि नैबे हारिमु आयदाजों
थांनानै सोरबा मेथाइ खनगिरि मोसागिरि सोरबा फावगिरि दामगिरि जानानै जुदि गोजौ थाखोसिम थांनो जुदि गथ'आ जुदि गोसो दङब्ला बिनि गेजेरजोंबो बिथांखौ गोजौ थाखोसिम लांहोनानै गावखौ गसंनो हानाय सासे सुबुं खालामनो हायो। बेनिखायनो जोंनि रायजो राजाखौ आं खावलायदों मोनफ्रोमबो बिथिङाव नोजोर होनानै गथ'आ मायाव इन्टारेस्ट दं बेखौ नोजोर होनानै खामानि मावलांगोन आं बेखौ खावलायदों। नङाब्ला सोरबा गोसो गैयै गथ'खौ बबेयाव नारसोमबाय थागोन बे मालाबाबो जाफुंनाय नङा। बहा गोसो दङ बहा इन्टारेस्ट दङ बेखौ जोंनि गार्जेनफ्रा नोजोर होनानै खामानि मावलांब्ला निस्सय गावनि गथ'आ गोजौ थाखोसिम थांनायाव रावबो हमथानो हानाय नङा। बिनि थाखायनो आं रायजो राजाखौ गुरै खावलायदों मोजां खामानियाव बयबो हेफाजाब आरो मोजां खामानि मावलांनायाव बयबो आवगायबोयोब्ला निस्सय जोंनि मानव गेदेर दैदेनगिरिफोर सानसुमैफोर बिथांमोननि साननाय हनाया जाफुंगोन आरो जोंनि बड'फानि जा सिमां बेबो मोगथां महर मोनगोन। आंनिफ्राय बेखौ फोथायनाय दं। आच्छा दिनै नैबे बिश्वनाथा भवनाव भेरगाव समस्तिनि सिङाव बिटिआर सरकारनि बोसोरफ्रोमबो जिहेतु खुंफुंबाय थाखानाय जायो थिग बेबादिनो दिनैनि बे अक्ट'निफ्राय 5 जुलाइ अक्ट'निफ्राय 14 जुलाइ अक्ट'सिम सानबानि हाबाफारि लानानै कालचारेल वर्कशप बेयाव बिभिन्न जाति जनगोष्ठीनि ग्रुप्स दङ। दा बेसिकेलि बेवहाय मोनथाम जातिनि बर', राभा आरो लोगोसे आदिबासि बे मोनथाम जातिनि माहारिनि मोसानाय आरो दामनाय बेनि थाखाय वर्कशप बादा दिनै बे खुंनाय जाबाय। बे हाबाफारिखौहाय आं गावनो बेखेवनानै होदों। दा बेवहाय नैबे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै बेखौ दैदेननाय दैदेनगिरि आरो लोगोसे जिहेतु बिटिआर सरकारानो बेखौ माने दैदेनो गिबि गिबियाव आङो इउपिपिएल सरकारनि दैदेननाय गाहाय मावफुं सोद्रोमा गुबुन बर'निसिम धन्यबाद हरदों आरो लोगोसे बेनि बिफाननिनो हारिमु बिफाननिनो इएम माननीय दावबायसा बर' बिथांखौबो आं धन्यबाद होदों। दा बोसोरफ्रोमबो जिहेतु जोंनि जेनेरेसनखौ नोजोर बोनानै बा हारि माहारिखौ नोजोर बोनानै बिथांमोननि जिथु थाखानाय माने फक डेन्स फक मिउजिकफोरनि बागै वर्कशप बोसोरफ्रोमबो लानाय जायो। दा देग्लायबो बेबादि लानाया मोनसे दुगाथाव बाथ्रा। दा बेखायनो आङो बुंनो सानगोन जे नैबे सरकारनि गेजेरजों गोबां बिथिंखौ नोजोर बोनानै जिहेतु सरकारा माखासे आयदा आरो हाबाफारि लादों माखासेया मावफुंबाय आरो मावफुंबाय थाबावदों आरो फैबाय थानाय समफ्रावबो मावफुंनो थाखाय माखासे बिथांखि लानाय जादों। दा बेखायनो नैबे हाबाफारिनि गेजेरजों जिहेतु जेनुइन फक डेन्स आरो फक माने मिउजिक बियो जाति हिसाबै जिहेतु बर'आ बर'नि आरो लोगोसे राभाया राभानि आदिबासिया आदिबासिनि जेसेबांखिनि माने बिथांमोननि गोजाम माने गोदोनिफ्राय खुगा खुगा सोलिबोनाय जा मोसानाय आरो लोगोसे देंखो माने मिउजिक बेफोरो गोजोर जानानै थायो अरायसम जानानै थायो। बेफोरखौ प्रिजार्भेसन खालामनो थाखायनो बिटिआरआ जिहेतु उद्देश्यखौ लानानै मावफुंदों। दा बेनि थाखाय जोंनि सोलोंसाफ्रा निस्सय इन्सपिरेसन एबा मटिभेसन मोनदों आं बेखौ सानदों। आरो लोगोसे बे हाबाफारिनि गेजेरजों जायफोर इन्सट्राक्टर दिनै बेवहाय बाहागो लाफैदों बिथांमोनाबो बोसोरफ्रोमबो बेबादि वर्कशपआव बाहागो लायो। दा देग्लायबो बिथांमोना बाहागो लाफैदों आरो बे हाबाफारियावहायनो गुबुन गुबुन समाजारि आफादफोरनिफ्रायबो दैदेनगिरि बिबानगिरि बिथांमोनाबो बाहागो लाफैदोंमोन आरो नैबे जोंनि इउपिपिएल दोलोनि माखासे दैदेनगिरि बिबानगिरि बिथांमोनाबो बाहागो लाफैदोंमोन। बिथांमोननि बाहागो लानायजों आरो बिथांमोननि दा नाजानायनि दा इन्सट्राक्टरफ्रा बिथांमोनखौ प्रशिक्षण होनानै बिदि केम्प खालामनानै वर्कशप खालामनानै जोंनि इयुन जोलै स्टुडेन्टसफोरखौहाय मोजां रोखोमै शिक्षा होनो नागिरनाया मोनसे दुगाथाव बाथ्रा। आं सानदों मोजां रोखोमैनो बिथांमोना शिक्षा मोनगोन आरो फैबाय थानाय समफ्रावहाय बै जेनेरेसनफ्रा जाय सोलोंसाफोर बिथांमोननि माखासे रोंगौथिखौ लानानै बिथांमोननि जिउ दानायावबो निस्सय सहाय होगोन सहाय खालामगोन आं बेखौ साथिदों। आरो जोबनायथिं आं बेखौनो खावलायनो लुबैबाय जे बेफोरबायदि हाबाफारिया जेरैबायदि थाबाय थादों इयुनावबो निस्सय थाबाय थागोन आरो जोंनि सोलोंसाफ्राबो आग्रह लानानै माने इन्टारेस्ट लानानै बे हाबाफारिफ्रावहाय बाहागो लागोन। बेजों लोगोसेनो गुबुन गुबुन बिथिंफ्रावहायबो जोंनि जेनेरेसनफ्रा जाहाथे बाहागो लानानै गावनि जिउखौ दाफुंनो हायो मिजिंथिनो हायो।